हेलौ लोगोफोर नै जोङो मोनाबिलिनि बेरायनो फैदों बान्दाना जोंना हाय होनदो बिमाया नुजाया नै भिडिअ खालामगासिनो दङ आयै अमाया अमानि बेटारि गारियाव दे मोजां खनफिन दे फार्स्टनिफ्राय खनफिन दे दे खनब दे आरोबाव खन आरो माखौ रोङो दे खन दे जा सिंगार जानांगौ ना देनां बावबाय Bah, itehay man po sa okay? Bawal. Tayo sa kamakon sila na? Hi guys, ini menci video lana video son tangan lamun tanya ini video kusip sasim nama hana tadi begitulah Video ko start खालामसै जों दायो बहा थांगोन बुंदो दे दायो जों बहा थांगोन खिथादो धनबिरनि आबैनाव हाबहैगोन होन धनबिरनि आबैमोनाव हाबहैगोन दसे हाबहैगोन खामानि दं नालाय होनदो खामानि दं नालाय आरो बेल फिथाइ जायोना जाया नोङो जायो बेल फिथाइ लायनो आङो सिलाय मेसिन लोगोसे बेल फिथाइया मा होनो